बे जाबाय मैनागुरि गामिनि बाथ्रा। मैनागुरि गामियाव गेन्द्रा मुंनि सासे माहाजोन मानसि थायोमोन। गेन्द्रानाव गोबां धोन दौलत दंमोन, थेवबो बियो गोजोनामोन, मानोना बिनो आरो गोबां रां रुफा नांगौ। गेन्द्रानि मोनसेल' सिमांमोन बुहुमनि बयनिख्रुइबो धोनि मानसि जानाय। बिनिखायनो बियो थाबायनाय मानि खालि गावखौ गोबां सना रुफायाव उन्दुना थानायल' सिमां नुयोमोन। गेन्द्रानाव गोबां रां दंमोनब्लाबो बियो मोजां आहार जायामोन, खावसे गेसाव खावसे गाज्रि मैगं थाइगंखौ खम दामनि बायना जायोमोन आरो गाननाय जोमनायखौबो मोजांनो गानामोन। सानसेखालि गेन्द्राया बाजाराव थांना मैगं गलादारखौ बुंहैबाय, नै फंबाय, नोंनाव खावसे गाज्रि मैगंफोर दंमोन नामा? आंनो गोनांथि जादोंमोन, खम दामनि मोनब्ला लांगौमोन आं। औ दंमोन, सेरबाजों 10 रां होब्लानो जागोन दे। हर दे बिदिब्ला। ओमफ्राय बे दुन्दियाखौलाय मानोथो गारखो? गाज्रि जालांबायलै आदा, रानजोब्बाय। गलादारनि बिदि बुंनायाव गेन्द्राया दुन्दिया गारनायखौ थिखांना लाबाय आरो मैगंखौ लानानै थांबाय। गेन्द्राया थांखांनानै गलादारा गावनो रायलायबाय, हाब, बे मानसिजोंबा जागोन, एथ'ग्राब माहाजोन जानानैबो गेसाव गोफोन मैगं बायना जायो। एथ'ग्राब रांनि लब ना, सानसे बेखौ बे फैसानि लबानो फोथैगोनलै सयथिबो। सानसेखालिनि बाथ्रा। गेन्द्राया बाजारनिफ्राय फैबाय थादोंमोन। बे समावनो माखासे सुबुंफोरखौ धोनि जानायनि बाथ्रा रायलायबाय थानाय खोनाबाय। सोमलानि खाफालाथ' जोंखांबायलै मालाय, माहाजोन जाथारबायलै। औलै, लख्रा साधुनाव थांनानैनो जाबाय जानांगौबोलै। सोमलाया उन्दैनिफ्रायनो गोबां खस्थ' मोनबोदों। बे लख्रा अजाया गोबां गोरिब मानसिफोरखौ धोनि जानायाव मदद खालामदोंलै। आंबो गोदो साख्रि गैयियाव बिनावनो थांदोंमोन। बिनाव थांबा खामानि जामारो। गेन्द्राया बिसोरनि बाथ्राखौ सिरिनो खोनासंबाय थादोंमोन आरो बिसोरनि बिदि बाथ्राखौ खोनानानै जोबोर खुसि जाबाय। हाय, मा खोनाखो आंबो बे लख्रा अजानाव थांथारनांसिगोन। अखानायै फुङाव गेन्द्राया लख्रा अजाखौ लोगो हमनो थांबाय। लोगो हमनानै अजाया बिखौ मा उसुबिदा जादों सोंनायाव गेन्द्राया बुंबाय, गेदेमा, आंनो जोबोर बुरजा रां खावरि नांगौ, जाहाथे आं बुहुमनि बयनिख्रुइबो धोनि मानसि जानो हायो। नोंथ' सासे धोनि मानसिखा माथो, आरो नोंनो एसेबां फैसा मानो नांगौ? मा खालामगोन नों बयनिख्रुइबो धोनि जानानै? बेखौथ' आं मिथिया, नाथाय आंनो गोबां बुरजा फैसा नांगौ। आसा खालामो नोंथाङा आंखौ आखाइ खालि थिनहरनाय नङा। गेन्द्रानि बिदि बुंनायाव अजाया एसे सानबाय आरो जादुजों आखायाव थिंख्लि मोनसे दिहुनना बुंबाय, नों बे थिंख्लिखौ लानानै थां। बेनिफ्राय नों जोबनो गैयै रां मोनगोन। नाथाय मोनसे खोथा गोसोआव ला, बे थिंख्लियाव खन'गासेयाव खालि 1 रांल' मोनगोन। नाथाय बिनि राङा माब्लाबाबो जोबा। नाथाय गोसोआव ला, खन'गासेयाव 1 रांल' मोनगोन। गेन्द्राया अजानिफ्राय थिंख्लिखौ मोननानै जोबोर गोजोनबाय। न' मोनहैनानै बियो थिंख्लिखौ खनबाय। थारैनो 1 रां थिंख्लिनिफ्राय ओंखारबाय। बिदि जानायखौ नुनानै गेन्द्राया आरोबाव खुसि जाबाय आरो जिरायना लाना थिंख्लियाव खन'बाय थाबाय। फुंनिफ्राय हर जाबाय, थेवबो गेन्द्राया थिंख्लिखौ खन'गासिनो आरो फैसा दिहुनगासिनो। हरनिफ्राय फुं जालायलायबाय, थेवबो गेन्द्राया नेथ'वाखै। हरसे उन्दुवाखैबो बियो। बिदिनो सप्तासे जाबाय, थेवबो गेन्द्राया नेथ'वाखै। सप्तानै, सप्ताथाम, बिदिनो मास मोनसे जाबाय, थेवबो गेन्द्राया रां दिहुनगासिनो। बे मास मोनसेयाव बियो गोबां बुरजा फैसा दिहुनबाय, नाथाय मोजां जानाय जायाखिसै आरो उन्दुनायाबो जायाखिसै। जाउनाव बियो जोबोर गोब्राब बेरामाव गोग्लैबाय आरो थैनानै थांबाय। गामिनि मानसिफ्रा गावजों गाव सावरायलायनायसै, सिबाय, बिनावथ' धोन दौलत दंमोन, नाथाय एफा बुरजा रां खामायनानै बिहा मा मुलाम्फा जाखो? बियो सासे बिबायारि बादिसो थैनांबाय। बांद्राय लुबैसोलाखानो बियो बेबादि दुखुनांथाव थैनांबाय।